Oka ada zona dong beda ya beliau ini oka deh. Jalan merah pun hay lắm. Hay lắm không? Hay lắm không? खुलुमबाय जोंनि चेनेलाव जोंनि भिडिअखौ नायग्राफोर नोंथांमोनखौ आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरलायबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ अननानै बयबो जोबजासिम नायलां दे लोगोफोर बायजाथ'वाखै आरो भिडिअ दङ नायलांबाय था दानि थाखायल' बाय love you all I love you अखा हादो बिराद गोसा अखा हादो गुड मर्निं जों उथिनानै आसोलियाव जना दं ब्रास खालामखांबाय मोखां सुखांबाय खानाय सुफोरखौ हवाखैयानो ना ओमफ्राय साहाबो फुदुंबाय मुरि बेपारि फैदो मुरिबो लाखिबाय ना Ama naik ni Ama masa dulu ni Ma Sumpah Menjawab bedang sigon. Besra tang pindang sigon. Dui matin mani kakai. Mana ni mana tu? Mana tu? Mana ni aneh? Ah, apa bedang sigon? Desun. He? Akai bukan sun ma? He? Ayo. He? Yo, mau dikam naik lagi tu lah? Tiada kau cikam sun? He? Ayo. Nei जोंहा 4 नम्बर बिजाव जालिया गाबोन मिस्टारा थांगोन इहा सुटिया जोब्बाय बिनि थाखाय काला दालि ना ओंख्रि संनो नागिरदो गेसाव काला दालिया मालाय जोंहा फेभरेट कुकारावहा ओंखाम जानदो मोनसे अमा बिबु एवदो फाथो नारजिजो आरो सामु लादा एरखनाय फ्राय एवदो थिगसे जाहोना हरनोसैनो दिनै सानसेयाव लास अराव संगिदो काला दालि नै जोंनि बर'नि काला दालि आरो जायो साथामल' मानसि नालाय आंबो मोनजागोन आरो काला दालि संनाय खारै होयो थाव देवोबो आरो खारैबो होयो हौवाया थांगोनथाय अराव खस्थ' खालामना संदों संलायलायदो बेसरा उपाय गैया थांथारनांगोन न'खौ गारनानै मा हाय नैबे संबाय थाग्रानि चेनेल मोनसे दङ गोदान खुलिदो आर्मि वाइफ होननाय हालदै संख्रिखौ नायाव फोननानै लाखायोमोन ओमफ्राय बिनि आथुर जानायखाय साया जागौमानि सामब्राम गुफुर हाइजें जाब्रां जाथि जालुक आलु देना लाजायो खाथियाव बेयाव देनो मोजां जायो नै काला दालियाव बिदि खामफ्राम एवनानै होबा खारै होयो नालाय गुरै जायो गोथाव जायो बारा थाव होआ खारै संगोन नालाय इ थाव थाखानायावनो देना लानाय माबा मस्लाखौ एवना लादो बेखौनो एवनानै आरो कालाखौ एसे एवना लादो कालाखौ बारा एवा खारै होना होगोन खारैखौ दसे एवगोन बेसराया अराव बारा संबाङा नालाय नै खस्थ' जादों नै खारै फ्रायनि न'आवनो बे खारैया थायो जानो हागौ माने न'आव सावनाय थालिरनि जाय खायसे जायगायाव थाया फिसा जायहा कुथुर गेलेगासिनो नानि संख्रि दाङा ओइ संख्रिया दोन होननायखाय दै होना होबाय
दै होनानै गोबाव गोदौना मोनहोनानै उनाव नाखौ होनानै आरो दसे गोदौ होसिगोन एसे दैखौ मथ'नानै गोदौ मोनहोग्रोना लायो उनाव नाखौ होनानै दै बुरजा होनानै गोदौ होसिगोन ओमफ्राय आरो इबो बर'नि थलुवा खायद' फाथोखौ एवदो थाव होनानै एवना लाबो बिनि सब आं निजेया संना इसानावसो खाना जागोन नालाय संनायखौ भिडिअखौ होजाखै फ्राय जाबाय फ्राय लास्ट खामानिनि आथुराव गेसफोरखौ हगारनो मोनथ'वाखै नोंथांमोना इखौ एसे लेथ्रा होनना साननाङा आरोना दा जोबनाय टाइमाव गोथाव जायो फाथा आरो गोदान ओंखारफिनदो जाहानाव दासो ओंखाम ओंख्रि संखांनानै न'आव हाबफैबा गथ'फोरा मालाय टिभि नायनानै मोसागासिनो जोंहाना मोसाबाय थादोंमोन भिडिअ खालामनाय नुनानै लाजिना दल' थाबाय फालि सोलायलायना गाबलायलायो सानैबो सानब्रै माइ गायनाया एसे गोसोम जाबाय जायब्रां ब्रां गरमाव साननै सानथाम सानब्रै अखा हाना दिनैसो सान्दुं दुंदो जि गरम जादों सान्दुंआ दुंनानै बेलासे आरो आं भिडिअ खालामफिननाय जायासै दा जाखां लोंखां हरावसो भिडिअ खालामबाय नै फिसाजोआ बिफानि फट'खौनो नायगासिनो लानानै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङो भिडिअखौ लाइक मोनसे हो आरो कमेन्टआव खोन्थानो दाबाव भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै आं दिव्या आंनि बर' आइजो दिव्यानि आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ लोगो मोननायनि बाथ्रा होनायजों आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय गुड नाइट लोगोफोर गोजोन हर गोजोन मोना